बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। गहपुर हालामनि सिङाव थानाय बर'नि मुंदांखा फावखुंगुर रबि नार्जारिनि आर.एन. फिल्म प्रडाक्शननि बेनाराव दिहुनजानाय थैसाम 2 खौ फैगौ 22 मार्चआव निउबो एपआव बेलासिनि 3 रिंगायाव नुनो मोनसिगोन। दाब दाब जायगायाव देखायनानै रायजो राजाफोरजों अनसायजानाय थैसाम 2 खौ सिगाङाव सोरबाफोरा नुवाखैब्ला 22 मार्चआव निउबो एपआव थांनानै नायनो हासिगोन। आरो थैसाम 2 सावथुनखौ सोरबाफोर गावनि इउट्युब चेनेल एबा समाजारि बिजोंफोराव रि-आपल'ड खालामोब्ला आयेननि राहा लागोन होननानै खौराङाव बुंथियो आर.एन. फिल्म प्रडाक्शननि बिगोमा फावखुंगुर रबि नार्जारिया। बेजों लोगोसेनो जाखांफुनाय देंखोगिरि आरो फावखुंगुर-फावखुंग्रि बिथांमोनखौ खौरां बिजोंनि गेजेरजों मा बुंदों फै आबुङै मिथिनानै लानि। खुलुमनाय थाबाय। नैबे दिनै जोंनिनो बर' रादाबगिरि बिथांमोननिसिम बड'लेण्ड बुब्लि बड'सा आरो बड'लेण्ड रादाब बिथांमोननिसिम आरो गिबियावनो आङो नैबे माने बिथांमोननि चेनेलखौ नायगिरि बिथांमोनखौबो आङो आंनिफ्राय गोसो गोरबोनि मोनाबिलिनि आं खुलुमनाय बावहरनाय थाबाय। जोंनि दिनै नैबे दसे सम नैबे रायलायनायनि जों थांखि लादों जे फैगौ जोंहा 22 मार्चनि 3 बाजिनाय लोगो लोगो जोंनि निउबो एप्सआवहाय आंनिनो आर.एन. फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय थैसाम पार्ट 2 मुभिखौ जों रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो जोंनि सावथुन नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरग्रोयो जे सिगाङावबो जोंनि सिनेमाखौ माने गोबां खस्थ' मस्थ' खालामनानै लैहोर नायफैदोंमोन। थिग बेबायदिनो माखासे बिथांमोना गोजानाव थानाय सोरबा बिदिनो सिनेमा हल बा गामि एरियायाव नायनो सोलाबै मानसि बा टाइम मोनै मानसि बिथांमोनखौ आं गुरै खावलायनो लुबैयो जे नैबे जोंनिनो बर' हारिमुजोंनो बा बर' सावथुनजों लोगोसे दिहुनजानाय निउबो एप्सआव थांनानै नायहैगोन होननानै आं आसा खालामो। जाहाथे फैगौ मार्चनि 22 मार्च आरो 3 बाजियाव जों रिलिज खालामनाय जागोन। बिनिखायनो आं नायगिरि बिथांमोनखौ आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय आं खुलुमनाय आरो अननायखौ बावहरग्रोबाय जे बयबो बिथांमोना नायनानै जोंखौ हेफाजाब होगोन होननानै खुलुमनाय थाबाय। नोंथाङा आरोबाव इयुनाव बेफोरबायदि फिल्म बा एलबाम बायदिसिना दिहुनबावनो थाखाय थांखि लादों नामा? आंनि प्रडाक्शननिफ्रायनो दिहुनबाय थागोन आरो जों बिदिनो सावथुनखौबो जोङो नैबे साननैसोनिफ्राय जों शुटिंखौ स्टार्ट खालामनाय जासिगोन। जों बेबायदिनो फैगौ सम मथे जोङो सेप्तेम्बरहालागै बा माने आगस्टहालागैनि गेजेराव जों रिलिज खालामनाय जागोन आरोखि। फैबाय थानायनि थाखाय माबाफोर दायो प्रजेक्टफोर रेडि खालामनाय जादों नामा? जोंनाथ' अलरेडि रेडि जाबाय। जोङो शुटिंखौ बे साननैसो बावैनो लानाय जागोन आरोखि। औ आरो दायो नोंथाङा बर' फिल्म इन्डास्ट्रिनि सासे हिर' बा फावखुंगुर जानानै नोंथाङा जाखांफुनाय लाइमोनफोर दानि देंखोगिरि बा जाखांफुनाय एक्टरफोर बिथांमोनखौ मा खावलायनो सानगोन? आं बेखौनो जोंनि जाखांफुनाय जिथु लाइमोन जोंहा आंनिनो फंबाय बिनानावफोर बिथांमोनखौ आङो बेखौनो खावलायनो लुबैयो। थिग बिदिनो सिगांनिफ्राय जोंनि बर' इन्डास्ट्रिया साबसिननिफ्राय साबसिन जाबोबाय। बेबायदिनो फिल्म लाइनजोंबो सावथुन मुलुगजोंबो बा कालचार लाइनजोंबो सोलिनो हानाय जाबाय। बिनिखायनो फंबाय बिनानावफोरखौ आं बेखौनो गुरै खावलायनाय जायो जे मोजां कर्स लानानै जुदि माने जोंनि बर' सावथुन मुलुग बा कालचाराव फैयोब्ला जों बेजोंबो सोलिलांनो हानाय जोंहा बेबायदि केपासिटिखौ जों नुहुरबाय आरो बेजोंबो माने गावनि जिउखौ रैखा खालामनो हानाय, जिउआव लाइफ दानो हानायखौ आं नुहुरदों आरोखि। फैबाय थानाय समाव बे फिल्मखौ माबायदि बानायनो होनना सानो? फैबाय थानाय समावथ' जों थांनाय बोसोराव जों थैसाम पार्ट 2 खौ जेरैबायदि अनसायनाय मोन्दोंमोन रायजोफोरनिफ्राय अनसायनाय मोननानै थिग बेबायदिनो जे दासिमबो बर' सावथुनखौ रायजो राजाफ्रा अनसायो। माने मोजां जिथु नायग्रा बिथांमोननिसिम गोसोखौ बोहोनो हायोब्ला इन्जय खालामहोनो हायोब्ला जों थिग बेबायदिनो जों बिनिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन बानायलांनो जों सिन्था खालामदों आरोखि। नोंथांनि बे जिथु सावथुन दायो थैसाम 2, नोंथांनि बे थैसाम 2 सावथुनखौ जुदि सोरबाफोर रि-आपल'डफोर होयोबा बा आपल'ड होयोबा नोंथाङा माबाफोर एक्सन लागोन? आं बेखौनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं माने नायग्रा बिथांमोनखौ आं खुलुमनाय बावहरो जे बिथांमोना जा निउबो एप्सआव थांनानै नायदों बिथांमोना
नायनानै इन्जय लानो हागोन बा गोसोखौ गोजोन होनो हागोन लोगोसे आं बेखौनो गुरै खावलायो जायफोर बिथांमोना इउटुबारफोर बिथांमोना जोंनि बे थैसाम पार्ट 2 खौ जुदि माने रेकर्डिं खालामनानै गाव गावनि इउटुब चेनेलाव दा हगार बा पेजआव हगार आं बेखौनो गुरै खावलायो बिथांमोना नायोबा नायनो हागोन आरो नायाबाबो जों माने बेबायदि रेकर्डिं खालामनानै हगारनाङा मानो होनबा जोंहा बिनि थाखाय जोङो आयेननि माने राहा लानाय जागोन जों सिगाङावबो जोंनि सिनेमाखौ जेरैबायदि रेकर्डिं खालामना हगारदोंमोन बिथांमोनखौ जों हमनानै बिदिनो निउसनि दारै हमनानैब्लाबो बिथांमोनखौ आयेननि साजा होनाय बायदि जों फाइनबो फोनांदों थिग बेबायदिनो दाबो जोंनि थैसाम पार्ट 2 खौ जाय बिथांमोना सोरबा गावनि पेजआव बा गावनि इउटुब चेनेलावहाय रेकर्डिं खालामनानै हगारोब्ला बिथांमोनखौ जों गोख्रों राहा लानाय जागोन आरोखि थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन इंराजि सोलोंनायनि खाबु साखोन-सिखोन थाखो खथा बिजाब बाख्रि BPL थाखोनि फरायसा-फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय मान्थलि मक टेस्ट जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो